ओइ बिमा बे मनाया लाबोसाय आं बाजाराव थांना फैनो दसे खरस लायनां न' दा थाब फैखा जागोन दे दान फैगोन आं थांनि ओइ मामि दिनै फादार्स डे थाब गिर्जायाव थांनांगौसै बेनालाय बिदिनोखासै दा फेनानैसो फैनायसैलायो ओइ रावबो गैया नामा न'आवलाय ओंखार गोख्रै रावबो गैया नामा हा ओइ मा जौ लोंबायखो नोंलाय दिनै फादार्स डे गिर्जायाव थांथारनांगौ ओइ मा गिर्जा बेलाय हा थां गावबागाव थां ओइ हा बिमा नों सासे जोबोद सोद्रोम आखुनि हिन्जाव दे जाबाय दे बिफा दिनैनिफ्रायल' मोजां जादो जागोन दे बिमा अनसुला आफा नों जोंनि न'खरगिरि अनसुला आफा नों जोंनि अनफावरि अनसुला आफा नों जोंनि न'खरगिरि अनसुला आफा नों जोंनि अनफावरि नों जोंनि न'खरनि गायजेननाय न'नि खुन्थिया नों जोंनि न'खरनि गायजेननाय न'नि खुन्थिया अनसुला आफा नों जोंनि न'खरगिरि